Magurbaरियाबो गोलसे होबाय नावकाटाखो जोङो दा निस्लामारि सकआव दङ बे साइडथिं जोलुर बादायलायनाय सोलिगासिनो ओमफ्राय बेफोर गारियानो जाहैबाय बिश्वजित दैमारिया फैदो ओमफ्राय जोङो नायनो फैदो आरोना जोलुर बादायलायनाय खेलाखौ दिनै मागुरमारि आरो नावकाटाजों फाइनेल खेला दङ स' बे साइडथिं सोलिगासिनो दा बरियानो जिरायना लानि दायो आङो सिनायथि होनो सानदों रन्जन ब्रह्म प्रेसिडेन्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु आदा बिथांखौ दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय। दायो आङो सिनायथि होनो सानदों शास्त्री बर' एसिस्टेन्ट टिचार गबसा सुबा हाई स्कुल बिथां सारखौ दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लोगोसे गांसे मान फालिजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथाङा दानिसिम। दायो आङो सिनायथि होनो सानदों मनमिल बर' एडभाइजार खैराबारि बाथौ महासभा बिथां सारखौबो दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लोगोसे गांसे मान फालिजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथां सारनिसिम। दायो आङो सिनायथि होनो सानदों प्रभु स्वर्गियारि बारग' आफादगिरि खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथां सारखौबो दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय। दायो आङो सिनायथि होनो सानदों बिरेन बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट खैराबारि बाथौ महासभा बिथां सारखौबो दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय। दायो आङो सिनायथि होनो सानदों रबिराम बर' एडभाइजार खैराबारि बाथौ महासभा बिथां सारखौबो दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे मान फालिजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय। फुजा खुंगुर बर' प्रिन्सिपाल बाथौ आश्रम फरायसालि खैराबारि बिथां सारखौबो दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। जोंनिनो हान्टार क्लाबनि आफादगिरि मानगोनां हेमेन बर' प्रेसिडेन्ट सामाबारि हान्टार क्लाब बिथां आदाखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लोगोसे गांसे मान फालिजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय। दायो आङो सिनायथि होनो सानदों हान्टार क्लाबनिनो गाहाय नेहाथारि बिथां प्रसन्न दैमारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लोगोसे गांसे मान फालिजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय। दायो आङो सिनायथि होनो सानदों सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथां रोजोंसा बसुमतारी फंबाय बिथांखौबो दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। खात्रा बे टाइम पास खालामो आरो बिराद बलखौ हमफ्लानानै ओरैनो बरियानो मुरुफ्लायो मागुरबारिनिबाबो मागुरबारिनियानो गैया सन बारा खाथामसेल'सो नुबाय आङो। सोरखौ सापर्ट होनो नों सोर मा टिमखौ सापर्ट होनो नावकाटाखौ बरिया नावकाटा मागुरबारिखौलाय हायर गोजा दा एगलिला रुसिया आरो एन्टर बारा बसबो गेला मागुमारि মাজত মাৰ হেড দিয়ে बरिया हायर लायाबासो पियर ले खेलाया एकदम मोजां दत्त बरुवा सार पुरा भिडिअ खालामबाय थादों ट्राय केमेराखौ गरेस्वरनिया फैनांगौलै गाथसाया मेन गाथसानि नङा मेन गाथसानि गैया जोंखा ओइ बार
Headed. Gol. Buria. Betul. Ini dari apa itu? Gol. Gol. Nau kata ya gol sih baik Magur bari kau. Hei, mama kan pilih. Pilih jangan dulu. Ada ke? Dah makai dah? Referee yang makai dah? Oi, gol sih. Karena Jimmy siang nak pilih nih. Nunggu gedan kulibin leh, mobile gedan number se. Simil gedan kulibin, bisa connect kabel. Di nomor siang ni pada army ni pada kan. Ah, Saya sangat be. saya? Itu nunggu. Anda ya. Tin number biasa aja leh. Contoh anda leh. Oh, saya. Lokal por kot mari ada kan kira. Oh, itu di boxu. Mobile number berapa tuh kadang gol leh. Uno mau banang, mau apa leh? OTP nunggu. Post office upai dah bos tu ah. Hapte man sih kan? Ini kono ho. Biang mas. Kelas ini jang leh. Itu kot lani. Sabi bijana api mungkin leh. Ah. Toto masa pilih. Nau kata ya ukuran nang tamna tayar naik sih mau bisa batai. Hergo saya tinggal jang sih. Team up. Pas. Buria. Gol. Gol saya sih. Muni kaya bola. Biar heavy takrah. Mistik sampai. Michigo isere pas driver ke pura. Mas saya cewar batai mun kan, so Michigo. Wah, gina bena. Pai try beli bahai. Biar khair. Paul. Sir kasih ada. Dia sedia Paul nah. New season kasih season tu. Benar ke hai. Takrah nah. Team up. Gol! Wow! Bahaya nih karena. Oh, situ nomor. Tuh balok kan masih salah. Kan saya. Mundur be. Absus di bawah. Ada sus dia. Buria mah kan. Kan isi dari. Hah? Ulun lagi doh. Buri tu. Sudah. Neng baru bulan. Salah. Music perkenan deh. Paul. Paul tadi. Mudah kelele bhai. Hangal muni bhai. Hari ini Kelas. Oh. Bahaya mau jangan lepas 5,000 para. Pas mun batai. Gol. Oh. Ini sama bari soko zulur bandai lene dongo. Kecir no. Magor bariar nau kata ni kecerau. Oh. Nau kata ya gol sih bhai. Ek gol bar kami bola. Ek kunut bari asin. Oh. Offside nah? Saya no out. Out. Oh. Partija kan gitu ke kom jini horo. Istrinya. Final na jini menlang kan. Mungkin di umnya. Gurlap ke. Langkat ini kada isir Peter berke. Bener mana horo. Oh. Oh, sidi. Gol! Boria! Magor Maria bagel sih bay, nau kata ke? Baru ada salah. Sajak tidak. Baru ada. Deh, Baru ada mana? Ini bol kena. menba bidi hulun jade. Oh, bol kini bol. Bul kini. Baru ada Boria isi om nanggo. Nasi yakin apa? Ni enggak sih gunda. Oh, yo Paul jade. Paul je. Ini. Gel jade nge Paulo. Nah, dia ini bulu sade. Baru lah. Magor Maria gol sih, nau kata gol sih bay dah half time jade. Daya seleksi sandal untuk Narzari saat logo penggiri Ukafir kita Ready. Buru.
मा जाखो नावकाटाया गल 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 गलसे होबाथाय ada nonglar na audo kita bitakan Irkang Ika ya maksud long long cobain nama le head head gol Poria gol ni sampai nama korban ya time gila para 10 menit 15 menit sedang kok handball naukata ke saporo deh mah jalan dong lihat makor Maria selang lasising sebagai jangan ikut nanti mah oh naukata ke mana support kamu tuh cengar gol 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 benda bebek ya na ancu nama oh lo kalau buka Boria last time bosa long pass nang udah offside ada gol sewu na wato gila na isere offside jangan Boria time gila ore dottoa macingel de ya bibu mah Tukar beda mah. Oi otroa. kéo chứ là người mượn lên 1 minit gol sih saya. Absus. Hei. Karake jago sana kira bisa deh. Saja kecil berat. Long pasur nanggo. Buka. Doi. Dokan bye. Senor kelai. At number. Jeglek koresor nih kela nih. Jangan. Time gila 2 menit. Kadang hunu. Long zona ganda. Lokon bea aja nak kotar. Salam sindan. Kapse. Ini gozo maden le gozo nya. Sila pini hatsinya le. Singra. Ko sori nama begila. Lalla. Sama bari kok खेला नायनो थांदोंमोन ओमफ्राय नावबाटा गलनै होदो Maria naukata ke gol nih ada Maria tiara abai 15,000 prize money man खेला nih खेलाया 15,000 nih man first prize 15,000 ओमफ्राय second prize 10,000 man Magor Maria मोनबाय first prize खौ बिराद दावरावथार लें रेस्टुरेन्ट मोनसेयाव साहा लोंनो हाबदो